खुलुमबाय रायजोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दं। दिनै जों बयबो मिथिखागौ बुहुमा मोनसे गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दं। जों बयबो मिथिखागौ बुहुमनि गोबां मानसिफ्रा जिउ गोमागासिनो कर'ना भाइरासनि थाखाय आरो एन्टायार वर्ल्डआनो कर'ना भाइरासजों जुजिगासिनो। दिनै आं कर'ना भाइरासनि सिम्पटम्सआ मा बा बे भाइरासआ मा बेखौ बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायाखै। नाथाय बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जादों गोबां मानसिफ्रा कर'ना भाइरासखौ सिरियासलि लायाखै। सोरबाफोरथ' ओरैबायदिबो बुंदों जे आसामाव बे भाइरासआ जानाय नङा, आसामाव बे भाइरासआ फैयाखै, जों सेफ। नाथाय बिदि नङा। जों बेराम जानायखौ नेबाय थायोब्ला जोंनि गावनिनो खैफोद। जों बयबो कर'ना भाइरासखौ सिरियासलि लानांगोन आरो सांग्रां जानांगोन। दाथ' गभर्नमेन्टआ 21 डेजनि थाखाय लकडाउन होखाबाय। आं बयखौबो खावलायोदि गावबा गावनि न'आवनो थाथ', बाहेराव दा ओंखारथ' हानायमानि आरो जेसेबां हायो भिर भाराव दा थांथ'। न'निफ्राय ओंखारनो नांथारगौ जायोब्लाबो मास्क गान आरो सेनिटाइजार बाहायबाय था आरो न'आव थायोब्लाबो हानायमानि आखाइखौ सुबाय था। एटलिस्ट 20 सेकेन्ड्सनि थाखाय सु आखाइखौ बारे बारे सुबाय था हानायमानि। आरो सोरबाफोर गुजुदोंब्ला रुमाल नङाबा टिसु पेपारजों खुगाखौ मुथेनानै गुजु, जाहाथे नोंथांनि ड्रपलेट्सआ गुबुननाव दानांथों। जोबथियाव आं आरोबाव रिक्वेस्ट खालामदों, प्लिज कर'ना भाइरासखौ सिरियासलि ला, अवेर जा, गुबुनखौबो अवेर खालाम। प्लिज टेक केयार, स्टे सेफ, लाभ इउ अल। गोजोन्थों।